लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया मा नोङो मा खोब नङा बेलाय माबादि बेलाय बिदि नङा जेबो नै मा जादों बेवहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा मा जेन'बा बेवहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा रनजित नामा इयो रनजित सुजनायखौ ओइ बे रनजित नामा र' बेलाय सोर नङा बेलाय सोर जेन'बा बे मा रनजित नामा बे सुनजा केमेरा दं केमेरा दं बे अ बे केमेरा बक्स दिमासाव वाला ने ए बे केमेरा बक्स सानु केमेरा नामा इयो भिडिअ ए र' दलथा आंना भिडिअ अन जागोन र' भिडिअ आंना अन जागोन हा आं मैदोम बसुमतारी नङा र' नङा सेटा केमेराखौ दारां खिन्थु केमेराखौ दारां नोंसोरखौ जोंनो खोन्थाहरदो खिन्थु नों मा रनजित दा नोङो बै फेसबुकाव नुबाय थाग्रा रनजित दा नों रनजित दा र' जेबो नङा र' नों मा रनजित दा हा नोंसोरखौ जोङो खोनाबाय बेवहाय फैदों होननानै जों मोनथिदों खिन्थु मा नोंसोर मा बेवहाय जों होनखाबायना नोंसोर मा साहा लोंसो जिरायदोंमोन मा साहा लोंनो बेलाय साहा लोंनायाव बे फाग्लाया बे केबिनाव थायो नामा बे मोनसे केबिन नै जोंहा नै ओरैजाय खेबगासिनो दं दे नै गासिबो खेबगासिनो दङ जोंखौ खोन्थाहरदों खिन्थु आं बेखौ रनजित होननानै सिनायाखैमोन मानसिखौ रनजित होननानै आं सिनायाखैमोन ओरैनो मानो मेगना बांद्राय आरो बे सानु नामा इयो नों मानो नायनो हायाखै मेगना नों मेगना मानो नायनो हायाखै रायजो राजा नोंथांमोना नायनो हासिगोन नै बे जाहैबाय माने रनजित जाहैदों बे रनजितनो मबेनि बे मानसिया बिजनिनि ओमफ्राय नै बेलाय अबेनि बेलाय सासेयालाय सोर मा जाबाय जिखुनु जाया र' आं देखायगासिनो दङ आङो लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया मा नोङो मा खोब नङा बेलाय माबादि बेलाय बिदि नङा जेबो नाङा स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखांबाय नङा होमबा दा बे भिडिअआ माने नंमारगौ नामा ना ओरैनो बेखौ माने सानु खेमफ्राया माने क्लेरिफिकेसन भिडिअ होदों आरोना दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांग्रोदो आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायखांनानै लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय होमबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांदो लोगोफोर दा हरनि 2टा जासिगोन आरोना ओमफ्राय मैदोमजों माने मैदोमा बिदिनो कन्टेन्ट लाबोबाय थायो नालाय मानसिखौ हमनाय सोरखौबा हमनाय बिदि भिडिअ लाबोयो नालाय थ' जोनै भैरबकुन्द'आवहाय बिथाङा फैदोंमोन बेवहायनो जोङोथ' माने कमिटि हिसाबैसो लाबोदोंमोन बे कन्टेन्टखौहाय दा माखासे मानसिफोराहाय माने आरो मैदोमाबो मैखोम ना मैदोमथाय आंबो मिथिलाय लांला भिडिअखौहाय एगारना होबाय आरोना दा मा होनो जोंना प्रेंक भिडिअखौनोहाय ओरैबायदि अरिजिनेल भिडिअ बानायनानै एगारबाय जोंना गासिबो लोगोफोरनो भिडिअ दंजोबखायो आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि बेकग्राउन्डआवहाय लानाय भिडिअफोरखौ नायनो लुगैयोब्ला नुनो मोनगोन बिथांमोना माने सिरियास साननो नाङा आरोना माने जोंना मैखोम ना मैदोम बे आदायाथ' माने बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थायो नालाय बेनि सायावनो जोंबो जेनेबा बेखौ दिनैसो लोगो मोनबाय नालाय माखासे लोगोफोरा होनबाय दे नोंसोरखौहाय जोंना बे फंबायखौ रनजित फंबायजोंहाय आंखौहाय बिदि भिडिअ बानायनो होनायखाय स' जों बानायदोंमोन ओंखायनो एगारदोंमोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना सिरियास जानो नाङा बेबायदि नङा जेबो बेबायदि नङा आरो जायफोराहाय गाज्रि कमेन्ट खालामदों माखासे नोंथांमोनाहाय बिदि सानो नाङा माने जोंहा जास्ट एन्टारटेन खालामनो थाखायसोहाय कमेडि टाइपहाय लाबोदोंमोन सिरियास एक्टिंआ बिराद पारफेक्ट एक्टिं जाखायो आरोना जोंनिया एक्टिंआव जेबो कमप्लेन गैया माखासे आरो नोंथांमोना बेकग्राउन्डआवहाय जिखिनि मानसिफोराहाय जोंनि सायावहाय भिडिअ बानायदों नोंथांमोना बेफोरखौबो नुजोबनो हागोन माखासे मानसि दङ जोंना बिथां मैदोम फंबाय मैदोम मादैयाबोहाय बिथाङाबो गाबोन बुंगोन आरोना आं हरनि 2टा जासिगोन होमबाबो आं दा बानायबाय आरोना बे भिडिअखौहाय माखासे कमेन्टफोरखौहाय लानानैहाय माखासे कनफिउसन जागासिनो दं आरो माखासे मानसियाहाय भिडिअ एगारदों लानानैहाय थ' माखासे माबाखौ बुजिनानैहाय नोंथांमोना मा जास्ट जोङो एक्टिं बानायदोंमोन बेयाव भिडिअ लालाबायदों आरोना ओमफ्राय जोंना मैखोम ना मैदोम आदायाबोहाय लादों आरोमोन बेवहाय गारनोबो होबाय बिथाङा दा जोंखौ ओरैबायदि सानदों गाज्रि सानथारदों आरोना दा लोगोफोर जेबो नङा दे लोगोफोरनि आंना हौवायाबो नायदो हौवायाबो दंखायोमोन आरोना जोंना माखासे लोगोफोर दंखायोमोन गासिबो